नै दिनै आंहा मा ओंख्रि संनानै जानो नागिरदों बर'फोरनि ओंख्रि नारजि अमा संनानै जानो नागिरदों आंहा जि जानो लुबैदों आं नारजि अमा ओमफ्राय मोनालायबाय मोनाबाबो एसे सोमब्रबनानै संनानै जाथारबाय आं कुकाराव होनानै कुकाराव होबाथ' दसेनो जाखायो नालाय जानो लुबैथारबाथाय बिदिनो आंना लुबैथारनानै हास्लाबथारैनि कुकारावबाबो होनानै जाबाय आं दसेल' सोमदों आधा घन्टासोल'आनो सोमबावाखै मा 10-15 मिनिटसोल' बिदिल' सोमदों आं संना जानो लुबैथारनानै खोथा ओरैहाय अमा नारजि अमा बर'फोरनि ओंख्रि नङा होमबा अमायाबो जि मेजेम होमबाबो ना माबाफ्राव नारजियाव मेजेम बुस्थुजोंसो मोजांखा नङा होमबा बेलाय अमा एवबाय आंहा नै ओरैहाय ओंखामबो जानबाय अमा एवबाय नारजि अमा होनबा आं नारजि अमाखौ माबायदि सङो नायलां होनबा दे लोगोफोर ओमफ्राय सोर सोर माबायदि सङो खोन्थाहरबानो जाबाय बयनाबो संनायनि माबाया स्टाइला आलदा आलदा ना ओमफ्राय इमारजेन्सिखायसो दै आं कुकाराव होब्रबदों खिन्थु नङाबा कुकाराव होआ आङो हाखु दाखुखायसो ओमफ्राय एसे खस्थ'आबो खम जायोना बिनि थाखायसो सोर माबायदि सङो आंनि संनाया जादोंना जायाखै खोन्थाहरदे ओमफ्राय मिनिनाङा दै आंनि संनायखौ खिन्थु जायाबा अमाखौ जि मोजां एवग्रोनानै लाखाथारबाय आङो जि थाव गखाबाय नै अमाया मेजेम नालाय मस्ला मस्लि होखाजोबनानै जि मोजां एवनानै लाखाबाय आं अखाबो हादों आरो टाइमा खैथा जाखो मिथिगौ 9:30 जाबाय मोनानि होनब्लाबो जानो लुबैनायनि खोथाना संनानै जाथारबाय आङो बेलाय नारजिया जि मोजां गेब्लेबाय नै कुकाराव होनानै सागं एसे साबानो दसेनो गेब्लेयो जि मोजां गेब्लेखाबाय आंनि नारजि ओंख्रिया नै दानिया होसनना होनोसै दाना माबायदि जाखो नै जा मोजां गोदौबाय बर'फोरनि प्रिय खायद' नङा होमबा बियो नारजि अमा अनलाजों दाउजों नङा होमबा सबायजों दाउजों बरिया जाखायो बर'नि खायद' नारजि ओंख्रिखौ सोर सोर जानो गोथाव मोनो फालाय ना गोथाव मोना जि मोजां गेब्लेजोब्बाय प्रेसार कुकाराव होबायना आङो कुकाराव होबा थाब गेब्लेयो दसेनो बारा खस्थ' नाङा आरो इमारजेन्सियाव जा मोजां जाबाय नै बन्द' खालामसै दानिया आं जानोसै